Good morning, everyone. दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय आरो बाहागो लाफैनाय आलासि आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। बे हाबाफारियाव आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। आं दिनैनि बे गोथार सानाव गोसो गोरबोजों इन्डियान आर्मी आरो बिटिआर सरकारखौ खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। मानोना बिथांमोनहा दिनैनि बेसेबांबा गिदिर प्रग्रामखौ जाफुंसार होनायाव जोबोद मदद खालामदों। आं इन्डियान आर्मीखौ सेल्युट खालामो। बिथांमोना गाव गावनि डिउटी मावसे मावनानैबो स्पर्ट्स जौगानायनि थाखाय गोबां हाबा मावो। जों जोंनि बिटिआर सरकारखौबो बाख्नायनांगोन। मानोना जोंनि बिटिआर सरकारनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोख्रों हाबा मावदों। जों बिथांखौबो बाख्नायनांगोन। बिथांनि नाजानायजों दिनै भारत आरो एसियानिनो गोजामसिन टुर्नामेन्ट डुरान्ड कापआ जोंनि क'क्राझारनि साई स्टेडियामाव फैगौ 5 आगस्टआव जानो थांगासिनो दं। आं सानो आंनि थाखाय आरो जोंनि बिटिआरनिनो ओनसोलनि जौगाफुनाय जाय स्टुडेन्टफ्रा गेलेनो गोसो आरो जौगानो गोसो बिसोरनि थाखाय आरो जोंनि फुटबलाव बांसिनै थुलुंगाखांनाय लाबोगोन। जोबनायाव आं बयखौबो आंनि खुलुमनाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। गोजोन्थों। जय हिन्द। Thank you, Ms. Apurna.